ये गाड़ी मांगना का माका खांके ना आइयो तामंगलाई तिब्रा सरब ए सीपीएम खाइले खाइले आनी जागा आनी बसानी जागा आनी बुसुकनि जागा आनी बरानि जागा आमनो बुइनो बागै रेसि नै नै बारसा मोसाबै सांखलै तिब्रा सरब सीपीएम खाइले का 35 बছর लामसोगो परितोष तिब्रासे यूट्यूब चैनल तिनी भिडियो वॉइस ओवर खाइमान लिया अपने बगै नाकरसानो भिडियो न नायै नरक तामसाना मोजों तलो कमेन्ट खाइसारि हामबाय गाड़ी मांगना कारी तलां जाखांके थांलायपु आजिओ सीपीएम रो ओ गाड़ी मांगना कारी नै दशरथ भाई साजा खांके के निपेन चक्रे बे साजा खांके गाड़ी मांगना खाई सिरिगलायो उदास তোদের সুস্থ পুনর্বাসন দিতে হবে ও উদাস তো তামো সুস্থ পুনর্বাসন তামো আবো সাইসিমায়া ইয়াংকে আবো সামানি কম কাতামো আনি জাগানো বইনো বাগै रेसि दे মানে আবো ये गाड़ी मांगना का माका खांके ना आइयो तामंगलाई तिब्रा सरब ए सीपीएम खाइले खाइले आनी जागा आनी बसानी जागा आनी बुसुकनि जागा आनी बरानि जागा आमनो बुइनो बागै रेसि नै बारसा मोसाबै सांखलै तिब्रा सरब सीपीएम खाइले का 35 বছর ब्रनो दामां खितमा चेम्पाय थांबायका खोनायो थकरिका थक मतम फुल माने थकरिका माइ मतम सामने माइ करिका जागा तो माने जागा करिका शिक्रक से माइ थांबायका सा तंजानाय जागा करिका ताबोखे मुरासिं बाय मुरासिं रियां बाय रियां ताखुक बाय ताखुक जागा सेगलाय बुलायलियो आइके आनि जागा न बुइनो बागै रेसि नै थांलायसि अमाय क्लाइनाय सेस खालेका किन्तु मानसुना रगिया गाड़ी मांगना मा काबला सुवाक मान समाजाबला बुरा बात्ता मानब्ला इनि थांलायका सेस कमाबायका ताबो निजेने बुसुक बुथारंका जागा होगा करेगिनाय होका सिरिगिनाय जाति फियवनायनि सिरिगि मा तंलायका ओ शिलं गुवाहाटी बेंगलोर थांगिनाय लेबार मा खाटकखा अबाय अवस्था ता बबाय न बहाय ओ जों टैक्स रयनाय 10,000 कोटी रां रौ सरकारनो ओ 10,000 कोटी भाई सिनि तिप्रासानि उन्नति खायदे तिप्रासानि बाङै जर आंनो जों खरस खायलायनाय एडिसिओ डाइरेक्ट फान्ड एडिसिओ क्षमता नालायनायनि बागै फायदि थानसां लायनाय गाके बाक्साके बीजेपी खायै सीपीएम खायै आनि टैक्स रमानि रांनो आनो सारिया वै आनि बुसाबुतिनो सारिया वै बुइनो सारु दै बुइनो टाउनो बिल्डिं चुग्रु दै नि चिरिक लायसि अमो खाचिनि तिप्रासानि तंताबो आइगे जागा बाखा ताबोके निजेनि रांनो बुइनो बागै तंगायसि निजे खावायसे खनाय थखा प्रो रां पैसा करे बिग्रा के तंलायो ओ इलेक्शन फाके जन पकेटा 5,000 दारि जाखांके स्वाग बटल तैयो एसे बुलायलायसिनाय अमाय चरित्र चिनि तिब्रासामा सारे नै अमाय चरित्र सारिया गांके आगामी दिन भविष्यत वाक जेमन चावै नंगै बाजाराव लाङै केजि हिसाब ताइ फालजागो तिब्रासारबो केजि हिसाब ताइ फालजागै तंताबो फालजागैनो ए अवस्था फायसक पाइका आमनि बागैनो जों दिनै এই ত্রিপুরা রাজ্যব খরকসা শক্ত নেতৃত্ব নাঙ্গো খরকসা ক্রাক রাজনীতি খরকসা ক্রাক जोंनो तुइजनलाय नांगौ এই খরকসা ক্রাক तुइजनलाय नांमानि जरावो चिनि महाराजा प्रद्युत विक्रम किशोर मानिक्य जोंनो नेतृत्व रनने बांगै बिनि राजबारि याकरै बिनि आरामायस याकरै दिनै बुसकांगो थाङैनाय लराय खायतमु आगिओ राजा रक्षाकापु ओ वीर विक्रम समय रिफुजी हक बादी नगराबारी मासे सय जाब्रानो सहै तंपु अमक चिनि बरन चरित्र ताबु राजा साका जत थानसां लायदे थानसाङैनाय केन्द्रनि थेके दाबि टिकारी मातु बुनाय केन्द्रनि थेके आदाय खाय मातु बुनाय सामासे बाक्साके काना बायके हि निसि वाइसे रांसाक बेरे जागाके बासाय फुटां के थांलायसि चिनो एलाकानि बरन आमतै बेसे रांसाक बेरे जागाके अब बिग्रासा कपाल हामियासा सेलेरसा या फिर उस्ता कोई पण रांसाक मालांसो के काना बायके हि माने काना हिमासे संनाय हिलिनाय बीजेपी बायके खाय सीपीएम बायके खाय नागिर नायनाय आ रांसाक बस्ताना काफेगेनि फुरांके बारसाय थाङो एगा बा कपाल न कपाल आमनि पराके खायसि रै नायखाबो कपाला थुतायफान मानसि तंके गोजा बायके हि नोंगा आफरको थांलायनायसै सिनि बर'नि चरित्रन कामहाय এই চরিত্রन सारियासा ए काना बायके हिम गोजा बायके हिम हिनाय द जों दिनै चिनि अवस्था आगामी दिन संकटक लायनाय चिनि अवस्था आगामी दिन भविष्यत अन्धकारनि थानाय दिनै जारा निबो खनाय तनाय निजेनि बाङै टावान सबदे हियाबा चिकन चिराय बनि भविष्यतनि बागै सिमा बान सबनाय
borni